खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 7 फेब्रुआरि 2026 सनिबार बाराय। दिनैनि सानाव खायसे राशिफोरा जोबोर मोजाङै बारलांगोन आरो खायसेफोरनि थाखाय केरियार आरो बेफार फालांगियाव सांग्राङै थानाया मोजां। फै बिदिब्ला दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनि राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव खायसे बाथ्रा खोथाफोरनि थाखाय बेले-बेजे मोनखांनो हागौ, जायखौ नोंथांमोना खायसे आंगो लोगोजों फोरमायथिलायनाय जागोन। नखरारिफोरजों बबेयावबा दावबायनो थांनो हागौ। जिउनि लोगोनिफ्राय अनथोब मोननो हागोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव खामानिया बांनो हागौ। फैसा थाखानि बेलायाव सांग्रां थानाया मोजां। फालांगियारि बिथिङाव गोदान लामा गेवगोन। थासारिया गाबगोनां जानानै फैगोन। धोरोमारि खामानिफोराव मोजाङैनो बारलांगोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मिथुन राशिफोरनि थाखाय नांनानै थानाय जेंनाया जोबस्रांगोन। नखरारि खामानिफोराव मुलाम्फा खालामनो हागोन। आइजोफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। सोरबा सुबुंनिफ्राय अनथोब मोननो हागौ। समाजारि बिथिङाव मान सन्मान बारायहोनो हागोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मोजां फिथाइ थायहोनो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे जौगासारनाय मोननो हागोन। अफिसफोराव हेफाजाब मोननो हागोन। मोजां मोनलायनाय बिथिङाव सुद्रायनाय फैगोन। खामानि फारसे लाभ खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। खामानि फारसे मुलाम्फा मोनगोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बायदियै गोजाम जेंनाफोरा जोबस्रांगोन, जायजों गोसोआव खुसि फैखांगोन। नखराव धोरोमारि खामानिफोरा मावफुंजागोन। सावस्रि बिथिङाव मोजाङै लाखिनो थाखाय मोजां डाइट खालामनाया गोनांथि। फरायसाफोरा जौगासारनाय मोननो हागोन। साननाय हनाय फारसे पजिटिभ लाखिनाया मोजां। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि सानाव थि थिरांथा लानायाव मोजां। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। बिहाव बिखुनजोनिफ्राय अनसायनाय मोननो हागोन। नखराव उन्दै गथ'फोर आगान होनो हागौ। धोन बारायहोनो हागोन। बांद्राय साननायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै दिनैनि सानखौ मोजां गोसोजों जागायजेननो हागोन। राजखान्थिजों सोमोन्दो थानायफोरनि थाखाय मोजां सान। दाहार लानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। सावस्रि फारसे सोलायनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। वृश्चिक राशि। राशि बादियै खौसेथिनि गोसोजों खामानि मावोब्ला मुलाम्फा खालामनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। साख्रि मावग्राफोरा गुबुनफोरनि मदद मोननो हागोन। बिदा फंबायजों अनज्लायनाय फैगोन। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया। धनु राशि। राशि बादियै न' बां बायनो सानदोंब्ला दिनैनि साना जोबोर मोजां। नखरनि मोजां खामानिफोराव गोसो जगोन। खायसे बिथिङाव नोंथांमोना बयजोंबो गोरोबलायनानै दिन बारलांहोयोब्ला मोजां। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जाथायाव मोजां बारलांगोन। नखर संसारा गाहामैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। केरियार फारसे मोजां। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मकर राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना खुसियै सम हगार हरनो हागोन।
बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। बिब' बिनानावफोरजों अनथोब होयोब्ला मोजां, जायजों सोमोन्दोआ राफोद महर लागोन। बिफानि बोसोना खामानि होगोन। गोनांथि जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होयोब्ला मोजां। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव बेफार फालांगियाव गोदान लामा गेवगोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन, जायजों गोसोखौ सान्थि मोनखांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। सावस्रि फारसे गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि बादियै मीन राशिफोरा नखरारि बिथिङाव आबुं हेफाजाब मोननो हागोन। बेंकआव खामानि मावग्राफोरा गावबा गावनि खामानिखौ थाबै फोजोबस्रांगोन। समाजारि खामानिफोराव मान सनमान मोननो हागोन। नखराव धोरोमारि खामानिफोरा मावफुंजागोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।